खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। नर्थ काशीआव हेलिकप्टार जाब्रबथायाव 7 सुबुंनि जिउ खहा। पाकिस्ताननि गुलियाव भारतनि सासे जवान मुंख्लं। राजनाथ सिंहनि दैदेननायाव दिल्लीयाव गासैबो दोलोनि मेल खुंदों। पाकिस्तानाव माखासे नोगोराव मोनसेनि उनाव मोनसे बमा बेरदों। रायमनायाव मेलेरियाजों 2 फरायसानि जिउ खहा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। उत्तराखंडनि नर्थ काशी जिल्लायाव गिख्रंथाव हेलिकप्टार जाब्रबथाय। भारत पाकिस्तान दावहायारि थासारिनि गेजेरावनो दिनै नर्थ काशीनि गंगानानि साखाथियाव गंसे हेलिकप्टार जाब्रबथाय जायो। गिख्रंथाव जाब्रबथायाव मोगा-मोगि जानाय हेलिकप्टाराव पाइलटजों लोगोसे गासै 7 दावबायारिफोर दङमोन। बेनिनो 7 दावबायारिया बे जाब्रबथायाव जिउ गोमायो आरो गुबुन 2 गोब्राब जखम जायो होननानै खौरां मोनदों। उत्तराखंडनि इमारजेन्सि सार्भिसनि रिपर्ट बायदिब्ला गंगानानि सिगाङाव नाग मन्दिर गाहायाव थानाय भागीरथी दैमानि साखाथियाव जादों बे गिख्रंथाव हेलिकप्टार जाब्रबथाया। बबेखानि हेलिकप्टार जाब्रबथाय जानायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो खुंथाया रेस्किउ अपारेशन खालामनो जागायो आरो पुलिस, भारतारि रौनिया इमारजेन्सि सार्भिस QRT 108 एम्बुलेन्सफोरखौ जाथायसालियाव दैथायहरो। रिपर्ट बायदिब्ला हेलिकप्टार जाब्रबथायाव जिउ गोमानाय 7 सुबुंखौ पस्ट मर्टेम आनजाद खालामनो दैथायहरनायजों लोगोसेनो जखम जानायफोरखौ साखाथिनि देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। बे गिख्रंथाव हेलिकप्टार जाब्रबथायनि गुबै जाहोनखौ बे खौरांखौ सुजुनाय समहालागै मिथिनो हानाय जायाखै आरो बे जाब्रबथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। देशबासिनि थाखाय मोनसे गाज्रि खौरां। पाकिस्ताननि गुलियाव भारतनि सासे बिर जवान मुंख्लं। पाकिस्तान आरो POKनि गुबुन गुबुन 9 जायगायाव एयार स्ट्राइक खालामनानै पहलगाम उदखारि गाग्लोबनायनि खिथेर लानायनि उनाव पाकिस्ताननिफ्रायबो गुलि गावहरनायाव सासे भारतारि रौनिया मुंख्लं जायो। बबेखानि बिमा हादरनि थाखाय जिउ बावनाय मुंख्लं जवानखौ दिनेश कुमार होननानै सिनायथिनो हादों। अपारेशन सिंदूरनि उनाव मुंख्लं जाबाय बिर जवान दिनेश कुमारा। पाकिस्ताननि आर्मिया LOCआव गुलि गावग्लुंनायाव मुंख्लं जादों दिनेश कुमारा। दिनेश कुमारनि मुंख्लं जानायाव भारत हादरनाङैनो गाबखांदों। मख'नो गोनांदि भारतारि रौनियाया अपारेशन सिंदूरखौ जाफुंसार खालामनायनि उनाव पाकिस्तान आर्मिया थाद'नाय गैयाजासे भारत फारसे गुलि गावहरदोंमोन। बे जाथायाव 32 बोसोर बैसोनि दिनेश कुमारा मुंख्लं जायो। ओरैहाय आं आंनि फिसाखौ लानानै गोग्गानाय मोनदों। आंनि फिसाया हादरनि थाखाय जिउ बावदों आरो आं बेयावनो सुखि होननानै बुंदों हादरनि थाखाय गावनि जिउ बावनाय बिर जवान दिनेश कुमारनि बिफाया। राजथावनि गोदान दिल्लीयाव दिनै गासिबो हानजानि जथुम एबा अल पार्टी मिटिं खुंदों। रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहनि दैदेननायाव खुंनाय अल पार्टी मिटिंआव रैखाथि मन्थ्रिया अपारेशन सिंदूरनि सोमोन्दै फोरमायथियो। गासैबो हानजानि बे मेलाव नखर मन्त्रि अमित शाह, बायजोआरि मन्त्रि S जयशंकर, सावस्रि मन्त्रि JP नाड्डा आरो राङारि मन्त्रि निर्मला सीतारमण, कंग्रेसनिफ्राय राहुल गान्धी आरो मल्लिकार्जुन खड़गे, तृणमूल कंग्रेसनिफ्राय सन्दीप बेनार्जी आरो DMKनिफ्राय TR बालुआ आरो गुबुन गुबुन राजखान्थि हानजानि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। बबेखानि खैफोदनि समाव जों सोरखारजों लोगोसे दङ आरो सोरखारजों गसंफागोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों हेंथा दोलोनि दैदेनगिरि आरो MP राहुल गान्धीआ। ओरैहाय अपारेशन सिंदूर आरो सोरखारनि थांखिनि सायाव रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ आबुङै फोरमायथिदों। हादरनि बे खैफोदनि समाव गासैबो राजखान्थि हानजानि दैदेनगिरिफ्रा सोरखारजों लोगोसे गसंफादों होननानै बुंदों पार्लियामेन्टारि एफेयार्सनि मन्त्रि किरेन रिजिजुआ। अपारेशन सिंदूरनि उनाव पाकिस्ताना मावग्लुंदों। मोनसेनि उनाव मोनसे गिख्रंथाव बमा बेफ्रुनायजों मावग्लुंदों पाकिस्ताना। बे समाव पाकिस्तानाव गिख्रंनाय थासारि।
पाकिस्ताननि गुबुन गुबुन मोनसेनि नोगोराव मोनसे उनाव मोनसे लान्थ्रियै बमा बेरदों। बे जाथायाव गोबां सा पाकिस्तानी आर्मिया जिउ गोमादों। मिथिनो हानाय बायदिब्ला पाकिस्ताननि गुबुन गुबुन नोगोरमायाव लान्थ्रियै बमा बेरगासिनो दङ। पाकिस्ताननि कौशल, बहलपुर, लाहौर, रावलपिंडी, शोर, सियालकोट आरो कराचियाव गिख्रंथाव सिरियाल ब्लास्ट जादों। नाथाय बे गिख्रंथाव बमा बेफ्रुहोनाय जाथायखौ सोर खालामदों बेखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। भारतआ सिन्दुर अपारेशन खालामनानै पाकिस्तान आरो POKनि गुबुन गुबुन जायगायाव एयार स्ट्राइक खालामनायनि सानसे उनावनो पाकिस्ताननि गुबुन गुबुन नोगोराव लान्थ्रियै बमा बेरदों। बे लान्थ्रियै बमा बेरनायाव गासै पाकिस्ताना मावग्लुंदों। बे समाव लाहौरनिफ्राय कराचिसिम बमानि बेरनाय सोदोबल' खोनानो मोन्दों। ओरैहाय बे बेफ्रुहोनायाव भारतआ सोमोन्दो दं होननानै अजद होदों पाकिस्तान आर्मिया। नाथाय पाकिस्तानाव थानाय गुबुन गुबुन उदखारि आफादफोरासो पाक आर्मिनि सायाव गाग्लोबदों होननानै माखासे थाखोआव दाबि खालामदों। मख'नो गोनांदि भारतआ सिन्दुर अपारेशन खालामनानै पाकिस्ताननि मोनगु उदखारि थावनिखौ थेर-बेथेर खालामनायनि उनाव बलुच लिबारेशन आर्मी सुंद'यै BLOआबो पाक आर्मिनि सायाव गोख्रोंसिनै गाग्लोबनायखौ नुनो मोन्दों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा रायमना रिभु फरेस्ट रिजार्भनि बायजोआव थानाय गंसे गामियाव मेलेरियाजों सानै फरायसानि थैनाया जिल्लायाव गिनाय सोमजिहोदों। सावस्रि बिफाननि लांदां आखुखौ बेरखांहोदों आथिखालाव मेलेरियाजों सानै फरायसा थैनाया। क'क्राझार जिल्ला कमिशनारआ गंनै गामिनि सानै फरायसाफोरा मेलेरियाजों थैनायनि उनाव नायबिजिरनो बिथोन होदों। कमिशनारनि बिथोन बायदियै क'क्राझार जिल्लानि सासे मावख'गिरिजों लोगोसे 7 मावख'गिरिफोरनि मोनसे हानजाया रायमना सौहैदों। थाखो 9नि फरायसा आरो 2 नं कसुमबिल गामिनि थागिबि रितुराज नार्जारि 15 बोसोर आरो थाखो 11नि फरायसा फैलाव बसुमतारि 12 बोसोर होननानै सिनायथि होदों। मेलेरियानि जाहोनाव थैनायनि उनाव जिल्ला कमिशनारजों दैथायहरजानाय मावख'गिरिफोरनि हानजाया मोन्नैबो नखराव सौहैयो आरो बिमा-बिफानि बिबुंथि लायो। सराइबिल मडेल देहा फाहामसालिनि डक्टर रन्जित दास, गसाइगाव सिभिल देहा फाहामसालिनि डक्टर तमल भातार, सुपारिनटेन्डेन्ट बिबास कान्ति साहा आरो सौरभ चक्रवर्तीजों लोगोसेनो 4 देहा फाहामगिरिफोरनि बेरेखायै नायबिजिरनाय जादों। बिसोरनि सांग्रांथि गैयैनि थाखाय 2 फरायसाया थैदों, बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। नखरनिया दाबि खालामनाय बायदिब्ला 2बो फरायसाफोरा मोजां फाहामथाय आरो थै आनजाद खालामैनि थाखाय थैदोंमोन होननानै अजद होदों। जुदि बे समावनो थै आनजाद खालामनानै मुलिफोरखौ होयोमोनब्ला फरायसाफोरा थैनो गोनां जानाय नङामोन होननानै अजद होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।